अफार दुर्गा फुजानि अफार सोरनोबा फिसाजो आरो सिख्लाफोर नांगौ नामा एम साइज दं एल साइज दं डाबल एक्सेल दं एकदम फ्रेश मालखा मोदोम सफारि गैया Ladies and gentlemen, hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर दिनै मार्केट दं नालाय जोंना माजबादाव मंगलबार हाथाय दङ ओमफ्राय जोङो टाउनाव थांनो नागिरदों आंथ' स्काइथिं नाहरदो सा होनलाय सा लोगोफोर होनलाय लोगोफोर जों हाथायाव थांनो नागिरदों हाथायाव मार्केटाव माने जोंनिया माजबादाव देग्लाय फुजाया एसे गोगोमैनो जागोन मेला लाबोदों देग्लाय थांनाय बोसोरावबो लाबोदोंमोन मेलाखौ देग्लायना मोननैथार आरोना दाबनै जायगायाव जागोन मेलाया सोरखि खेलानि मेला मेना बाजार दङ जोंनियाव ओइ हायार सेकेन्डारि खाथियाव मोनसे हायार सेकेन्डारि बै मेट्रिक फाइनाल लिरग्रा खाथियाव बेहाय मोनसे दङ मेना बाजारा बेनिफ्राय नैबे जोंहा सुभाष चन्द्र बसु खाथियाव गारि स्टेन्ड बै जावलिया थावलिया थाङोना बिथिजाय जिंगाबिल थिंगाबिल थाङो बे गामि थांग्राथिंजाय मोनसे बे सेन्टार खाथियाव दङ आरोना मेना बाजारा मोननै देग्लाय फुजाया गोगोम जागोन देग्लाय माजबादाव बरिया सान्दुं दुंनो दिनैसो नै बरियानो क्लाइमेटआ चेन्ज जाबाय दायो जोङो हाथायाव थांनोसै मा ओंखारदों मा ओंखाराखै नायहैनि ओमफ्राय गुमैयाबो मबाइल बायनो हरदों गावनि फैसाजों बेखौनो एसे मा मबाइल लानाय जायो दा र' सेमसांखौनो लागोन लानायाथ' बारा दामि नङा 20,000निफ्राय 30,000नि गेजेराव लागोन आरो नायनोसै दा दखानाव थांबासो मिथिगोन माखौ पसन्द जायो सिखाथारामोन तनिष्काखौ लांफाला दे नों थांनाङा दे थांगोन नै हामा लांफाला तनिष्का नोंखौ दे लांफाला दे बाय बाय आ थांसै बाय बाय मोग्रुं मुसिनो बाय बाय तनिष्का बाय बाय दे मबाइलखौ दायो लाबाय नै सेमसां राजस्थाननिफ्राय केसआवनो लाबाय आरो फाइनान्स साइनान्स खालामाखै गुमैया फैसा हरखानानै गावनो सेमसां A15 राजस्था गैयासैलाय मबाइलथ' सेमसां A15 लाबाय सेमसां दा थांसै मार्केटआवथ' अलप যাব লাগে मार्केट ফুৰিব লগা আছে দে আহিব পিছত লগ পাওঁ বাম্পাৰ অফাৰ চলি আছে পূজাৰ কিমান আছে 10 to 30% লৈকে ডিসকাউন্ট আছে 30% লৈকে আছে আইছৰে নাই মানুহবিলাক আৰু আহিব थांसै जों दा थुदो न मबाइल लादो चलो 100 कामा मानसि दखना बायसोदों सिख्लाफ्राबो কি বজাৰ হল হা কি লৈছে ল'ব দে ল কাম মানসি বজাৰনি 100 নামা আদা হা थ हनै गालिनगोनबो पानी याते हिरि मास एरि पारबोथ दखना नायदों दखना नोंहालाय दखना लायासै आयौ मा बाक्स लांनांगौब्रा ओइलै दखानिफ्रा मेरला बाक्स हरोथ बोरमा फाननाय अमा फाननायजों बोरमा फाननाय अमा फाननाय फैसाखौ मा खालामजोबखो नोंलाय देनां बाहायनांगौ ना इसे आयौ मा सालवानलाय मादिया मेना बाजारा नै मेनायाबो नै बेनो बैसाय मोनसे बाव बरिया जागोन देग्लाय ओइथिंबो दङ सिङाव हाबैथ'ला आङो दामा मानसि दिनै मंगलबार बाजार ना दिनै हाथाय दंना सब दंजोबो सिङाव तनिष्काया बिमानो सेन्देल बासिदों अबेखौ मोजां मामा तनिष्का एसे नाहरलाय वाव अबे मोजां हा गोदान सेन्देल लानो नागिरदों सेन्देल
आथिङानो नायजाया बेनोमोन नै गयस्रानि सेन्देल ओमफ्राय जि दुगिखा गावहासो जि सेन्देल बायनो बोरो एदाव गिदिर माइसाव मानसिफ्रा फुजानि गोदान गोदान बायफैदों मालाय आं सेन्देल बासिबाय गावहासो वाव होननानै मोजां आलाम Uy, बेनावलाय नालाय नालाय नाय नाय आरो मा खालामबावगोन नायनो बा बा गोदान ना या गोदान नै गोदान बेसेबां बेबा सोंदो आरो लायबावलायबावबायसो नै मा नांगौ धनिष्का हा धनिष्का मा जागोन लै ओंखाम जाखोनि मा जागोन हा आखाय मा जागोन मम' जागोन चाउमिन wow मा मोनफैखो हा मा मोनफैखो wow tasty chicken pakora chicken fried rice Sekarang जादों मा जादों चिकेन पक'रा